खुलुमबाय बाथौ बिबुंसार नायगिरि नोंथांमोन गासैनिबो जों गिबियावनो बाथौ बिबुंसार जानानै साबायखर जासिनाय थाबाय। बे समाव जों दङ माजबाब बि आब्दुल्लाह बाथौ गौथुमनि महिलापारा गामियावहाय आरो महिलापारा गामिनि गामि सामलाय आफादनि आफादगिरि मानगोनां कातिराम दैमारि बिथांनि न'खराव जों दंफैयो आरो बिथांनि न'खरनि गेजेरजोंनो जोङो माखासे बाथ्रा सावरायनो होननानै बिथांखौ लोगो हमनाय जादों आरो जोंनि मोनफ्रोमबो नुथायखौ जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारिया दिन्थिफुंनाय जादों आरो नोंथांमोना जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारिनि दिन्थिफुंनाय नुगोन। बे समाव जिहेतुके महिलापारा गामिनि आफादगिरि बिथाङा जोंजों दङ बिथाङा गिबियावनो जों बरायना लाग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। दिनै मोनसे गोजोनथाव खौरां होननानै जों बुंनांगोन आरो बे गोजोनथाव खौरांखौ जोंनि गासैबो बर' रायजो राजा धोरोम सिबियारि बिथांमोननिसिम जोङो बाथौ बिबुंसार जानो फोसावनो सानबाय। बाथ्राया बेनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबात बि आब्दुल्लाह बाथौ गौथुमनि आवथायाव थानाय महिलापारा गामि जाय गामिखौ गोबाङानो मिन्थिगौ जायखौ खोनादों जानांगौ। बे गामिनि मुङानो जाबाय महिलापारा बर' गामि आरो बे बर' गामिनि गामि आफादनि गाहाय दैदेनगिरि एबा आफादगिरि मानगोनां कातिराम दैमारि आदा बिथाङा जोंजों दङ आरो बिथांजों दसे सम जोङो माखासे खोथा रायलायनानै लोगो हमनाय जादों। जिहेतुके दिनैनि समावहाय नोंथाङा कातिराम दैमारि जानानै बे गामि आफादनि सासे आफादगिरि दा नोंथाङा बे गामिनि माखासे थासारिनि सायाव एसे बुंगोन नामा? बे गामिया माला गायसनजेनदोंमोन आथिखालाव बे गामिनि थासारिया मा अबस्थायाव दं नोंथाङा एसे फोरमायगोन नामा? बे गामिया रेभिनिउ लेन्ड रेकर्ड मथे 1718 सनावनो गायसननाय जादोंमोन आरो बे समाव बे गामियावहा मात्र 12 घरल' बर' न'खर दङमोन आरो गुबुन आदिबासि हारिनि 18 घर न'खर दङमोन। दायो जोंनि गामियाव दायो 2020सिम नोंथाङा फोरमायदों जे महिलापारा 50 न'खरा गुबै बर' गामि आरो 20 न'खरा राभा आदिबासि फोलेरनि न'खर होननानै बुंबाय। दा बे बेलायावहाय नोंथांमोननि बे महिलापारा गामियावहाय बे गुबुन राभा बा आदिबासि गामिजों लोगोसे 50 न'खर बर' गुबैजों लोगोसेनो समाज सोलियो नामा? जों राभा आरो बर' न'खरा हारिनि राभा आरो बर'आ मोनसे गामियावनो सोलियो आरो आदिबासिफोरा गुबुन बिसोरनि नेम निथि मथे बिसोर न'खराव बिसोर सलायो बिसोर। जिहेतुके नोंथांमोना 70 न'खरखौ लानानै गंसे गामि आफाद आरो बे गामि आफादनि आफादगिरि जे गुबुन हारि जिहेतुके 20 घर दङ राभा आदिबासि खालामनानै बे बेलायावहाय जिहेतुके नोंथांमोना थागुबै बर' गामि हिसाबै बे आदिबासि बा राभा न'खरफ्रा बे बर'नि थासारिजों थानानै बेबायदि मालाबा उसुबिदा मोननायनि बाथ्रा सावरायनाय जायो नामा नोंथांमोननि गामिनि बेलायाव? बेसे गुबुन हारि थासारिनि जेबो उसुबिदा गैया बेयाव बयबोनो ज'हाय मिलि जुलि थाखायो आरो हाबाफारियावबो बिसोरबो जोंनाव फैयो जोंबो बिसोरनाव थाङो खिन्थु नेम निथिफोरा आदिबासिनिफोरा आदिबासिनि मथे बाहायो आरो बर'फोरा बर'नि नेम मथे बाहायो आरो राभाफोरा राभानि नेम मथे बाहायो खिन्थु जों ज'हाय मिलाय जुलिहाय सामलायो आरो। आथिखालाव बर' हारिया हारिनि गुबै सिनायथिखौ मोनदांनोब्ला बर'नि गुबै धोरोम होननानै बुङोबा बाथौ धोरोमखौ मिथिगौ नङा होमबा? दा नोंथांमोना गोजोनथाव बाथ्रा दिनै 50 न'खरनि मादाव 14 न'खरा बाथौ धोरोम गायसननो थाखाय साखाफारा जाबाय आरो बे समावहाय नोंथांमोना गोथार सिजौ गायनाय हाबाफारिखौबो मावफुंखांबाय। दायो नोंथांनि न'खराव नोंथाङा गायसननायजों लोगोसे नोंथांनि बे माजबात बि आब्दुल्लाह बाथौ गौथुमनि गासैबो 49 गामिनि आर'ज हानजा रिंगु दामसा बायदिसिना फैनानै बे हाबाफारियाव सोलिगासिनो दं नोंथांनि सिथ्लायावहाय। नोंथाङा बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बाथौ धोरोमारि आसार खान्थिनि बेलायाव माबाफोर बुंनो नागिरदोंमोन नामा? जि माजबात ओनसोलनि जि बाथौ थानसालिफोरा गामिफोरा जे बाथौ धर्मारिफोरा जोंनि दिनैनि बेलायाव जोंहा बाथौ गायसननायाव मदद होफैदों बिसोर गासैखौबो साफ्रोमखौबो साबायखर थाबाय। जोंनि गामिनि जायखि दिनै बाथौ गायसनदों बिसोरो बहुत गोजोनदों जे जोंनि गामियाव बिथांमोना लोगो होफैनाय हेफाजाब होफैनाय मदद होफैनायाव बयखौबो जोंनिफ्राय बिसोरखौ साबायखर थाबाय।
बाखि जिखिनि न'खर दंबावो बाथौ गायसनो बिथांमोनाबो गायसननायनि सम्भाबना दङ नामा? बाखि थानाय न'खराबो बैसागुनिफ्राय आरम्भ खालामगोन दिनैनो गायसननो गोनांमोन खिन्थु न'खरनि एसे उसुबिदा थानायखाय बेयावहाय माने बिथांमोना एसे बैसागुनिफ्राय आरो गोदान गायसननायनि थिरांथि खालामदो बैसागुआव जोबनो हानायबो नङा देग्लाय खाल मोनसे बिसोरो गायजोबनायनि थिरांथि लानाय जादों आरो बर' न'खरफोरा जिहेतुके धोरोम सिबियारि हिसाबै धोरोमनि मोनसे मा नांगौ जाहैबाय धोरोमसालि नांगौ जाहैबाय नङा होमबा बे धोरोमसालिखौबोथ' नोंथांमोननि बे महिलाफोरा गेमाव गोनांथि जाहैगोन धोरोम सिबिनायनि मोनसे थानसालि महरै बे थानसालिनि खोन्थायाव थानसालि लुफुंनायनि बेबायदि थांखि नोंथांमोननि गामियाव साननाय जादों नामा? थानसालि लुनायनि थाखाय जोंहा गामियाव मोनसे जथुम्मा जादोंमोन बेयाव सावरायनाय जाबाय आरो जायगाबो थिरांथि खालामनाय जादों बे थानसालि लुनायनि थाखाय बिनि सिगाङाव जों न'खर न'खर गायसननायनि थिरांथि लादों न'खर न'खर गायसननायनि उनाव जोङो थानसालिखौ गायसननानै थिरांथि खालामनाय जादों जायगाबो थिरांथि खालामनाय जाखाबाय। माजबाद बियाबनि बे महिलाफोरा गामि नङा होमबा दा नोंथांमोना धोरोमाव फैबाय जेला बाथौ धोरोमाव फैबाय जेला दा नोंथांमोना माजबाद बियाब दुलाय बाथौ गौथुम आफादजों सरजाबनायनि खोन्था फैबाय दा बे बेलायाव नोंथांमोना माबाफोर सानदों नामा? बेबायदि माजबाद बियाबनि बाथौ थानसालियाव बा आनसलिक धोरोमसालियाव जों बिदि सम सम बिदियावनो बाहागो लाहैगोन बेखौ जोंनि गामिनिफ्राय थिरांथि खालामनाय जादों दिनै जायनिखि गायसनदों दिनै 14 न'खर बाथौ गायसननाय जादों बे 14 न'खरनि गासैबो सोद्रोमाफोरा बिदियाव थांनायनि थिरांथि बाहागो लाहैनायनि थिरांथि खालामनाय जादों। बे समावहाय 14 न'खरखौ माजबाद बियाब दुलाय बाथौ गौथुमा फैनानै जाबायदि मोनसे गोहोम खोख्लैनानै हारिनि रिंगु दामसा दामनानै जाबायदि बे गामियाव लैहोर लैहोर फैदों फ्राय 1500 सुबुंनि सिबियारिफोरनि नुजाथिनायाव बे हाबाफारिया सोलिबाय थादों बे हिसाबै नोंथाङा बे गामि आफादनि सासे आफादगिरि जानानै माजबाद बियाब दुलाय बाथौ गौथुमसिम माबायदि मोजां साबायखर बावहरनो नागिरदों? बहुत साबायखर बिथांमोननो जाने दिनै 14 न'खरा बाथौ गायसननाय मदद होफैदों आरो 14 न'खरनि सोद्रोमा